फरिखा खेबसे लिरखांनानै आङो फरिखा जाथ'खाला आमा बर' लाइमोननि गोथै सह मोननाय फिन खेब गुवाहाटीयावहाय नुनमाथि होननानै गोबां खौरांखौ मोनदोंदां क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय आङो बर' दिनाव गाननाय जोमनाय मोनो खोमा होननानै बियो थांदों गुवाहाटीयाव बियो गुवाहाटीयाव थांनानै आङो मास मोननै थाहैगोन नामा बिनिफ्राय फैफिना आं सावमिन एवफिनफैगोन होनदोंमोन आङो हस्टेलाव थादोंमोन आंनि फिसाया आंनि फंबाय सानै दङ बे फंबाय सानैखौ फोरोंनो हानाय नङा आं हस्टेलाव थाबाय थाबा आमा आं न'आव थानानै नोंजों सावमिन एवफानोसै होनदोंमोन ओमफ्राय बे फिसाया सप्ता खुंबा सावमिन एवनानै फरिखा होयोमोन बेनिफ्राय फैनानै मा गोसो सानखांखो आंनि फिसाया आमा आं गुवाहाटीयाव थांनोसै होनदों सोरजों थांनो आमा होनदों लोगोफोर लिंहरदों सोर लोगोफोर गसाइगावनि हारसा लोगोफोर दं होनदों बे समाव आं होनदोंमोन आमा हारसाफोरजों बोरै थानांगौ नोंलाय होनदों बे समाव अरजायालाय आमा आंनि लोगो गोजाखा होनदों आङो बिगा गावदोंमोन थांनाय समाव होमब्लाबो बियो थांदों ओमफ्राय बियो फुरागासे बियो आंनो फन खालामबाय थादों फुं सान फन खालामोमोन आमा आं मोनायावसो खामानि मावो सानाव उन्दुयो होननानै बाबा नोङो सानाव मावना उसुबिदा जायो आमा आङो रबिबारावहाय उसुबिदा मोनो बेखायनो आं मोनायाव खामानि मावो सानाव उन्दुयो होनदों बियो बिनि खामानि मावनाया आं मिन्थिया कार्टुन माबा बियो मा होनदोंमोनलाय बियो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगावनि दा बे खौरांखौ गोबाङा फोसावखाबाय गोबाङा मोनबाय सराइबिलनि जाय बिमाया गाबै गाबै बुंदों आयै आंनि फिसा मोनायावल' डिउटि मावोमोन सानाव रेस्ट लायो बेफोरबायदि गोथै देहाखौ जेरैबायदि खेथ्रआव मोनदों भिडिअआ कन्टिनिउ जानो थांगासिनो दं नाय जायबाबो ससेब्लाबो जाय गोथै सहखौ मोनदों मोनामलायबायमोन बे कन्डिसनाव थ' दिनै बर' लाइमोनफोरा माखासे मानिया मानो गोदाव सोराव गावनि जायगायावबो बुथारजानो थोला एनकाउन्टार जानोबो थोला मालाय जायगायावबो बुथारै जानो थोला नाथाय जोंनि दमावबो सोलियो जोंनि गावनि लकेल एरियायावल' गावजों गाव दम सोलियो नाथाय ओरै बेंगल श्रीरामपुर गेट बारबानो बर'नि दमा सोलियोला गुवाहाटीयावबो बर'नि दमा सोलिया होनजाबावो थ' बेबायदि मानो थाखाय जानांदों दिनैनि दिनाव थोंगोथों नायहरोब्ला प्रमद बर' सारमोनाबो मोजाङै स्कप होजोबोमोनब्ला दिनैनि दिनाव गोबांथार बर' लाइमोनफोरा आलाय आथानि बै सिगांनि सरकाराथ' होबोनो रोङासै होनो रोङासै दे दानिया जुदि होनो रोङोब्ला स्कप बुंदोंमोन ना इन्डास्ट्रिसफोर दारिमिनफोर बानायना होगोन अब्ला होनो रोङोमोनब्ला बेबायदि आलाय आथाय बेलेगाव खामानि मावहैनांनाय नङामोन गावनि लकेलावनो मावजोबनो हागौमोन थ' नोंथांमोना मा बुंनो सानो बेनि सायावहाय बिमाया गाबै गाबै बुंनायखौथ' नुबाय बेनिखायनो नैबे भिडिअ'आ मोनसे मस्ट इम्परटेन्ट जानो थांगासिनो दं जायफ्रा नायदों जोंहा लफाय प्रडाक्सन दख'ना मस्ट पपुलार जानानै दं जायफ्रा दख'ना गानो लफाया बे आब'आ मोनसे टारगेट लादों जाय बर' लाइमोन इयुथ्सफ्रा बेखाराव दङ बिसोरनो थाखाय फ्रि ट्रेनिं आरो जायफ्रा उनावहाय बावनो स्कप मोनलांनायनि सि दानाय आरो बोरै मा खालामनांगौ बेफोरनि ट्रेनिंबो होननायदो कन्टेक्ट नाम्बारबो होखाबाय बिथांजोआ नोंथांमोना नैबे साइडआवहाय बे ओरै साइडआव बे भिडिअ नायबा नुगोन फुल भिडिअ निउ दख'नायाव बे भिडिअ नायोब्ला आब'नि कन्टेक्टखौ मोनगोन माबायदि खालामनो नागिरदों बिथाङा बर' लाइमोन बेखार थानायफोरनि थाखाय नोंथांमोना निस्सय भिडिअखौ नायनो हागोन आरो कन्टेक्ट खालामनो हागोन जायफ्रा बेखारै दङ आरो बेखार गैयाब्लाबो जायफ्रा गोसो गुदुं कचिं लानो टाइप ट्रेनिं लानोब्ला नायथार बै चेनेलाव लाभ इउ अल